अरां पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि गांजा हमनो हायो। उदालगुरि जिल्ला सिंनि अरां थानानि पुलिसनि मोनसे हानजाया मोनाबिलि समाव सेबनानै 29 किल 330 ग्राम गांजा हमनो हायो आरो गांजा फालांगिजों सोमोन्दो थानायनि दायाव जमरुद्दिन आली मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिनो हादों। मोनसे सोदसुलुंनि बिथा खालामनानै पुलिसनि मोनसे हानजाया अरांनि बेगेनाबारि गामियाव सेबनानै गांजाफोरखौ हमनो हायो होनना मिथिहोनायजों लोगोसे हमजानाय जमरुद्दिन आलीआ बेगेनाबारि गामिनि रुंसारि सुरुज आलीनि फिसाज्ला होनना फोरमायदों। मख'नो गोनां बाथ्रादि अरां पुलिस थानानि आइसि हिरकज्योति दासनि दैदेननायाव एएसआइ सुरजित हाजरिका, एएसआइ आब्दुल रऊफ मण्डल, तमिसुद्दिन आहमेद आरो पुलिस जवान जनायसन सांमा, कन्जना राभा, 27 नं एपिबिएननि लेन्स नायक मिन्टु दास, प्रफुल्ल बसुमतारी, खेमराज खातिवादार आरो उदालगुरि जिल्ला सदरनि डिएसपि एपिएस फुलकन हाजरिका, रौता सार्कोल मावख'नि मावख'गिरि उत्पल शर्मानि नुजाथिनायाव सेबनाय समाव 29 किल 330 ग्राम गांजाजों लोगोसे जमरुद्दिन आलीखौ एरेस्ट खालामो। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय गांजानि हाथाइ बेसेना 1 लाखनिबो बांसिन जागोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय फोरमायदों आरो बे जाथायनि सायाव अरां थानायाव सेक्सन नं 20/2/2/C एनडीपीएसनि सिङाव 88/25 नम्बरनि मोनसे केस रेजिस्टार खालामनानै हमजानाय सुबुंखौ सेबनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथिहोदों। Oh, yeah.